Wow. Enjoy बेदरजों एन्जर बेदरजों आलु बेदरजों साखिनायसै दाना बोरैजाय जि गोथाव जाखादों माला संनो रोंगौथ' आंबो जि गोथाव जाखादों संनो रोंगौहाय आंबो एन्जर बेदरजों आलु बेदरजों बेफोरसो ओंख्रि बरिया गोथाव जादों सिख्लाफोरनिफ्राय बांसिनसो गोथाव संनो रोंगौथ' आंबो मालाबानो बिदि संनो रोंखुमाग्रा जाना दं आंबो आयु बिदि गोथाव जागोन होननानै सानथाराखैमोन आङो जि गोथाव जादों माला नै एन्जर बेदरजों आलुजों दिनै बोथोरा जि थान्दा अखा फ्रि फ्रि गोलैदों आरोना एन्जर जावनो मोजां जादों बोथोरा दा जावैनांगोन र' खदालाबो एक्सुवेलि खदाल बिखुङाव बायनासो दङ दाख्लै एन्जर जावबाय एन्जर मामु जावहांनायावनो खदाल बिखुङाव बायना होबायब्रा बाला जि अयनायखा सयथिबो एन्जर मामु जावहांदोंल'सोमोन आङो बेयावनो खदाल बिखुङा थमस्र' बायना होबाय जि अयनायखा बाला बिदि जायो जि गोथाव जादोंथ' सानथाराखैमोन आं बिदि गोथाव जागोन होननानै एन्जर बेदर बेफोरसो ओंख्रि सानफ्रोमबो एन्जर बेदर हुदा जाबाय बाला एन्जर बेदर जायै एन्जर बेदर जायाबा थानो सुखुला एन्जर बेदर जानो हुदा जाबाय जि गोथावथ' एन्जर बेदरा जागारनानै हाथायसो नागारबाय आङो एन्जर बेदरखौ गारनो हाला जि गोथाव जादोंथ' दिनै बोथोरा एन्जर जावनो मोजां जादों गाइस दोमैलु बोथोर जादों आरोना अखा एसे थाइफ्रिदों बिदि बोथोराव एन्जरा गुदुङाव हाबना थाजोबो आरोना बिराद मोजां जावनो दाख्लै एन्जर जावदोंमोन आङो ओमफ्राय खदाल बिखुङावनो जावनो थमस्र' बायना होदों एन्जर मामुमोन आरोना बेखौ बेलेगासो जावना लांबाय खोमा बिराद गिदिरमोन एन्जरा जावनायानो थमस्र' बिखुङाव बायना होदों ओमफ्राय थांफिननायबो जायासै सोलाबासै आरोना जावैनो दिनै बोथोरा एसे मोजां थांनाय जागोन खोमा र' एन्जर जावनो थान्दा बोथोरनि एक्सुवेलि मोदोमखौ एसे गरम बानायनांगौ आरोना उन्दुना थाबाबो बारा थिग जाया माने थैया जमा जायो गाव जायो मानसियानो थान्दा बोथोरनि एसे थैखौ खारस्रा होनांगौ आरोना देहाफ्रा होमबाना मोजां थायो मालायफोरा मालाय जि आराम बिसिनायाव गुदुं उन्दुनानै मबाइल थुनो मोनो जोंहा उपाय गैया गासिबो खामानियानो खामानि माने सानफ्रोमबो मैयाबो मटर खाहैबाय फोथारबारियाव दिनै मा मावनाय जायोथाय दिनै एन्जर जावहैनांगौ बायदि मोनदों आं दिनै सानडे ना दिनै सानडेखाय एसे फ्रि माने आंबो सानडेबाबो एक्सुवेलि मटर खायोमोन दिनै बोथोरा एसे थान्दा नालाय खायनाय जायासै बेखायनो आंबो दिनै सानबाय
नोंथांमोननिसिम भिडिअ लाना फैनो होननानै ओइ जानाय भिडिअआनोसै आरो गाइस दिनै भिडिअआ नैबे जाबाय एन्जर बेदरजों आलुमोन आरोना आंनो संनाय गोबां गोथाव जादों आरोना मालाबाबो सानाखैमोन आं बिदि गोथाव जागोन होननानै खिन्थु बरिया गोथाव जादों आलुजों एन्जर बेदर गोरान आरोना ओमफ्राय नैबे जाबाय पियासजों बानलु बानलुआ उदैयाव अरयो बिराद गाज्रि बे बानलुआ एन्जर बेदरखौ आं जादावना हाथाय नांगारबाय आरोना रायजोफोर गारनो हाला एन्जर बेदरखौ जानायखौ ओरैबायदि गोथाव आरोना ओरैबायदि गोथाव आरोना जागारनानै जादावनानै हाथाय नांगारबाय नोंथांमोनाबो जुदि एन्जर बेदरखौ जादावोना गारनो हानाय नङा रायजोफोर ओरैबायदि गोथाव बुस्थु बे आंथ' मुहिनिसो नांबाय खोमा एन्जर बेदरनि सामफ्रोमबो एन्जर बेदर आरोना नोंथांमोनाबो सोरबाफोर जोंनाव एन्जर बेदर जानोबा फै गाइस आलासि जानो फै एन्जर बेदर जाहोहरगोन आं संनानै एन्जर बेदर गोरानजों सबायजों संना जाहोहरगोन लोगोफोर नोंथांमोना दि बयबो कमेन्ट हरो सैमाखौ बोरै सेसा हमग्रा सिखारि बानायो सैमाखौ आरोना बोरैहाय सिखारि खालामो नोंथांमोना कमेन्ट खालामबाय थायो एक्सुवेलि बेनि भिडिअ लाबोनांगौबा नोंथांमोना कमेन्टआव बुंहरबानो जाबाय लिरनानै आं बेनि भिडिअ लाबोगोन आरोना बोरैहाय सैमाखौ सिखारि बानायो रोङाबाबो आं जा रोंगौ बेखौ नोंथांमोननो देखायगोन आरोना अब्ला नोंथांमोना एसेबाबो आइडिया मोनगोन नङा होमबा नोंथांमोना कमेन्टआव लिरबानो जाबाय सैमाखौ बोरै सिखारि खालामो कमेन्ट लिरबानो जाबाय आं भिडिअ लाना फैगोन बेनि आं जा रोंगौ बेखौ नोंथांमोननो फोरमायगोन आरोना जाहाथे नोंथांमोनाबो एसे आइडिया मोनो एन्जर हमग्रा एबा सेसा हमग्रा बोरै खालामो सैमाखौ एक्सुवेलि उन्दैनि एसे एक्सपिरियेन्सआ दं आरोना सैमाखौ सिखारि बानायनायनि आंबो जि संनो रोंगौथ' सिख्लाफ्रा आं जाहाजोबनाय नङा ओंखाम ओंख्रि संनायाव ओरैबायदि गोथाव सङो सोरबाथ' सिख्लाफ्रा ओंखाम ओंख्रि संनो रोङा फाग्लासो सोरबा संफेरा आरोना सिख्लाफ्रा बिमाफोरानो बांसिन सङो एक्सुवेलि आङो संनांगौ जायो मानो होनबा न'आव रावबो थानाय जाया आइ बाबा हाग्रायाव थाहैजोबो बेखायनो आङो संनांगौ जायो आरोना संनानै निजानो जानांगौ बेखायनो आङो एसे संनो रोंबाय आरोना बाराखौ बुंनानै लाब गैया एसे रोंबाय आरोना आङो लास्ट बिखा नै गाइस बिखा लास्टनि लास्ट बिखा बेखौ लास्टआव जानोसै आं गोथाव मोननायनि बरिया गोथाव एक्सुवेलि आं ओंखामखौ जाबा स्लिम खायो आरोना जखानि लाखायो आङो बेलेग खुरबाथाय ओंखामखौ बारा होयो बारा जानो हाया
सानस्रिनो हाया आरो ना गारलाबायनो जायो ओंखायनो आं जाबना लानानै स्लिम जाजोबखायो आसा खालामो नोंथांमोना दिनै भिडिअखौ इन्जय खालामबाय होननानै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव दिनैसो गोदानबा साबस्क्राइब खालामनो दाबाव बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबाय लोगो मोनलायगोन